पुलिसफोरा लांनो फैबाय बेखौ बरायनो रोङा माबा जानाय बरायबाय नोंसोर रोङो इउटिउबार आं रोङाहाय खुलुमबाय लोगोफोर हाय मारै दं नै जोङो शुटिं लाखांनानै जोब्बाय जोंनि मा जाखो बरायनाय जाला बोथोरावबो नै दा जोंनि टिभि फिल्म प्रडाक्सनाव दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों नायबानो जाबाय लोगोफोर बोरो माथो रावबो गैया नामा नायलायदो लाइभनि लिंकखौ शेयार खालामनानै हो गिदिर हे शुटिं सोलिगासिनो गैया नामा शुटिंआ थाब नुनो मोनसिगोन हेलौ लोगोफोर अबेसोदां रावबो गैया नामा बोरै बरायबाय शेयार खालाम फैबाय लाइभआव सोर दङ एसे कमेन्ट खालामना हरलाय लोगोफोर गासिबो नायजोबदो बिदिबालाय जानाय नङा फैफिनबावबाय जोङो लाइभआव सोर दङ एसे कमेन्ट खालाम हर साब्रै दङ दा बर्थमान आरो लाइक होदो लाइक होआखैबा एमटिएक्स बय टिभि प्रडाक्सननि फेमिलिया दंजोबो आरो बेयाव गासिबो आं हाबा जाबायनो आसान लाना फैदों दासो जोबखांदों लोगोफोर शुटिं जोबखांनायखाय सरखारा हमगासिनो आरो बे सानै दासो उन्दै हाबा जाला फैदों हमजागोन नोंसोरबो हमजागोन हेल' गाइस नोंथांमोनखौ जोंनि टिभि चेनेल प्रडाक्सनाव फरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय ओमफ्राय सानै दङ एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय लोगोफोर आरो जोंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो लिंकखौ शेयार खालामनानै हो लोगोफोर रावबो नाया नामा गाद्रा नोंथां फंसे होदो हायोबा गोसो गोथारै खनथामसो गावसिबाय था आरो लोगोसे बै घन्टाखौबो देना हो जाहाथे गोदान भिडिअफ्रा नुजाहैबाय थागोन नोंथां बोनाथ' आंखौ मिथिखागौ हिनजाव खावग्रा बै जौ फाग्लानि हिनजाव खावनाया फिलफिलिजों बावदों फिलफिलिजों खावग्राया आंसो नै बिजनेसमेन जाबावदोंसो आसान दंबावो गस्लायाव गानहोग्रा हिनजाव बेनो आंना हिनजाव बेनो हिनजावा नुबाय दा नायबाय था दा थाङा दा बिराद मोजां खालामबावगोनसै आङो साबेसे दं सासेल' साब्रै फैदोंमोन सासेलाय ओमफ्राय बबेहाय थांजोबखो लोगोफोर एसे ओरै फैना होदो शेयार खालामना हो लिंकखौ गोबाव जाथारबायना फैसिगोन भिडिअआ थाबैनो रावबो नायथाराखै नामा जिर'सो जाबाय ना जाखि फैदो नोंथांमोन थाब फै जों मानो लाब फैदों मिथिगौ ना बैयाव पुलिसफोर दं जों दाबो थांनो हायाखै बेखायनो लाब फैदों खालामनानै थांनो हायाखै माने जों उन्दै बैसोआव हाबा खालामदोंमोन नालाय पुलिसफोरा नागिरोना हमो गिनानै आसामाव फुनानै लाबाय आं हिनजाव सासे हमजाबाय हाबा जायोबाय सिन्दुर नै 18 फुगारबावबाय बोसोरनि सिगां हाबा जाबाय नालाय गिनानै सिन्दुर फुगारबाय लोगोफोर माबा पुलिस दङ हमजानो गिनानै फुगारजोबबाय खाना ओमफ्राय नै बुस्थुआनो फार्स्ट टाइम लाइभ फैनाय हनै माथो सासेल' रावबो दङलै नाया नामा रावबो फैला नामा ओइ लोगोफोर फंसे खोथा दे फंसे खोथा जोंनाव साफ्रोमनावबो गावबा गाव पार्सनेल ब्लग खालामग्रा चेनेल दं गारि गैया थगायदों आंनाव गैया बेनाल' गैया आंना दङ दे नै लोगोफोर जोंनि चेनेलाव लाइभ जागासिनो नायलाय आंनि चेनेलनि नामा एनबि ब्लग दे साबसक्राइब खालामना हो बोरोमाथो रावबो फैया सानैल' दङ आयै आं रायलायनो लुबैथारबाय ओमफ्राय मा कमेन्टआ अपसो नामा नोंना बोरो कमेन्टआ बोरो अ सरि जोंखौ लोंना बुनाय बायसो नुजोबबाय नामा ओंखायनो रावबो फैयाखै ओंखायनोथ' रावबो फैयाखै जोंजों कमेन्ट फरायनोसैना बेनोना बेनो रावबो कमेन्ट खालामाखै रावबो कमेन्ट खालामाखै नालाय ओंखायनो फैयाखै
बे हरबाय थादोंबा खारबाय थायो एभेलेबेल हरबाय थाबा खारबाय थायो फार्स्ट टाइम ना दिनैसो कमेन्ट खालाम कमेन्ट खिनो ओंखारबायलै नोंसिनि थाखायनो थागासिनो माबा रावबो फैया जानोलै आं खालामबाय थेंक इउ बरिया शेयार खालामना हो दासो नोंथांनि थाखाय जों मोसाना होनांगौ नामा नै जोंबो लानानै बुंनाय। बिजेस नोंनि जायगायाव लाना खारसै आंसो लाना खानसै लावख्रि बेबि आधा लावख्रि केजि बेबिया नोंना आधा केजि मेकआप लागायग्रा पुलिस लोगोफोर जोङो लाइभ फैनायनि जाहोनानो जाहैबाय माने शुटिंबो जोब्बाय नालाय जोंना ओमफ्रायो बै लामा सेराव माने पुलिस दं लाखिनानै बेखायनो एसे थांनो गिनाय बायदि जादों आरो लोगोफोरजोंबो ओंखायनो थाङाखै लाखिबायबा नंदों आरो ओंखायनो थाङासै बावनो दसे लाइभ फैनोसै सानबाय लाइभ फैबाय आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लिंकखौ लोगोफोर बोरो अबाय थांखो मानो नाहरजोबखो बुं बोरो कमेन्टफ्रालाय गैया रावबो कमेन्ट हरा साब्रै गाहाम आं नायबाय दासिमबो खालामबाय कमेन्टबो खालामा थेंक इउ आं खालामबाय गिनानै आसामखौ खुनानै ला फाग्लानि मा रावबो कमेन्ट हराखै नामा आं हराखै रावनावबो हरा आङो लिरगासिनो मोनबेसे चेनेल दं होख्लायदों खैजन नायदों साथाम आं दंलै दाबो आं दंलै दाबो बिजेस ब्रह्म थेंक इउ एखे सेम बैलाय माथो गोजौ नालाय बे सासेयानो बे सासेयानो फाग्लालै बिसोर दे फैद' मोसानानै देखायनांगौ नामा नै लागाव सोर बेलाय लागाव लागावनो हनै माबा बड' कालचार ग्रुप लागाव लागाव नोंथां लागाव नै थांलायना हाग्राजों ओरै सना बिन्दिया गानना फैलाय थांलाय जोंना गोदान भिडिअ फैगासिनो आरोना लोगोफोर बेखायनो दिनै शुटिं जोबनायनि दसे सम लाइभ फैबाय जों नोंथांमोना फिल्मखौ नायनो नेनानै थानो हागोन शुटिंआ दासो जोबदों जेराव मेराव थायो नुगोन थाबैनो जेराव मेराव सानथाम थायो सानब्रैनि उनाव नुगोन आरो ना जों माथो लाइभआव रावबो फैथारा माथो साथामल' जिराव मिराव थांनानै दंथारो हनै दाख्लैनिफ्रायनो भिडिअ खालामनो हानाय जायाखै नुसिगोन थाबैनो गोदान सर्ट भिडिअ आरो एलबामफोर जोंहा लाबोनोसै सर्ट भिडिअ हगारिया जा गोबाव जाबाय थारमाने हाबा दंमोन एसे प्रग्रामफोर दंलाबायोमोन बेखायनो एसे लेट जाबाय दिनैनिफ्राय शुटिं लादों आरो दिनैनिफ्राय नुसिगोन दिनैनिफ्राय नुवा दिनै लाइभखौल' नुगोन आरो साननैसो उनाव साननैसो नुसिगोन उनाव नुसिगोन र' साननैसो उनाव इडिटिं दं दिनै शुटिं जोब्बाय गाबोन मोनसे नुगोन जुदा चेनेलाव आरोना जोंनियाव नङा जोंनिनो चार्ज गैला मबाइला 5% ल'सै माथो मबाइला चार्ज गैला गाइसमोन थाथ'नोसै बाय बाय गुड नाइट फिलफिलियावसो दोनो जों फिलफिलियाव बाय बाय गुड नाइट बाय बाय